Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ Bodo.job info अफिशियल YouTube चेनेलाव दा गोनांथार भिडिअ प्लस क्लेरिफिकेशन जायनोखि फेक भिडिअ होदोंमोन प्लस रिमुभ खालामदोंमोन गासैबो रेकर्डआव थांखाजोब्बाय बेनो जाबाय आसाम सरकारनाव आरो बेखौ सोर होनदों आरो माबोरै एक्शन लासिगोन माबोरैहाय माने जेलाव थांनांगोन बेनि सायाव डिटेल्सआ दङ आरो बेनो जाबाय प्राइभेट जबनि सायाव भिडिअ होदोंमोन नाथाय बे जबा नंखायसोमोन दा बेखौ गोबां ससियेल मिडियायाव सार्कुलेट खालामदोंमोन बा हगारदोंमोन भाइरेल खालामदोंमोन जायनि जाहोनाव गोबांथार फिस लस खालामबाय स्टुडेन्ट्स लेभेलनिफ्राय आरो माबोरै बेसेबां फिस थांखो लांखो बेनि सायाव जों सावरायगोन नाथाय बेनि सिगां मोनसे क्लेरिफिकेशन दङ जे सोरनि चेनेलाव होदोंमोन आरो सोरनि माने गोबांथार कमेन्ट्स फैदोंमोन बेनि सायाव नोंथांमोननो Bodo.job info अफिशियल YouTube चेनेलाव लेटेस्ट आपडेट लाबोदों दा जियानो जा जों थांनि अफिशियल माखासे डाटाखौ नायगोन आरो लोगोसे सोर सरकारनि मानसिया सोर मिनिस्टारा वार्निं होदों बेनि सायावबो जोङो अफिशियली प्रुफखौ नायगोन दा भिडिअखौ नायग्रोजों नोंथांमोना अब्लासो मिन्थिगोन नङाबा एसे कन्फ्यूज जाबोगोन मानोना गोबां कन्फ्यूज जाबाय थायो दा जोङो फार्स्टआव थांगोन आंनि चेनेलाव मानोना आंनि चेनेलखौ लानानै गोबांथार खायसे कन्फ्यूज जायो आरो कमेन्ट्सखौ खालामो मानोना नैबे जाबाय Bodo.job info अफिशियल होननाय लोगो लोगो बे जाबाय आंनि चेनेल दा गोबांथार माने आंनि बादि सेम नाम लालाजोब्बाय जायनि जाउनाव कमेन्ट्सआ माने आंनियाव फैयो मालायनिखौ नायनानै दा नायबानो जाबाय नै Bodo.job info अफिशियल YouTube चेनेल होनबाथाय आंनि प्लास लग'खौ नाय जुदि बेबादि दङबाथाय बे जाबाय आंनि चेनेल नाथाय आंनि बादि एसे सिमिलार टाइपनि गोबांथार बर'आवबो दङ नालाय जाय बिथांमोना नैबे प्राइभेट जबनि भिडिअ होदोंमोन आरो रिमुभ खालामदोंमोन नाथाय आंनि चेनेलाव दासिमबो प्राइभेट जबनि भिडिअ आपल'ड जायाखै आरो जेनोखि फेक भिडिअ होदोंमोन बेथ' आंनाव आपल'ड नङामोन नाथाय आंनियावबो कमेन्ट्स फैदों जे आदा माने भिडिअखौ रिमुभ खालामगोन होननानै बेनो जाबाय टाटानि सायाव प्राइभेट जबनि सायाव आपल'ड होदोंमोन आरो गोबांथार माने आंनियाव कमेन्ट्स फैदोंमोन नाथाय आंनियाव होआखैमोन दा बे मोनसे क्लेरिफिकेशन आं बुंखाबाय माने आंनि बे चेनेला गोबांथार दङ जायनोखि नारखौ बुदांमोना होदोंमोन दायो रिक्सआव दङ गासैबो डिटेल्सआ थांखाजोब्बाय आसाम सरकारनाव दा बोरै थांखो मानो थांखो जों एसे डिटेल्सखौ दायो नायबावनोसै दा जोङो सार्कुलारखौ नायगोन बेनो जाबाय नै टाटा सेमिकन्डाक्टर एसेम्बलि एन्ड टेस्ट प्राइभेट लिमिटेड होननानै बेबादि दङ नै जागि रड अके स' बावहाय माने गोबांथार माने पस्ट दङमोन जानांगौ आं बेखौ नायखायाखैमोनबो आरो लोगोसे गोबांथार माने भाइरेल जादों ससियेल मिडियायावहाय गोबांथार चेनेलाव आसाम स्टेट लेभेलाव होनाय जादोंमोन बेबादि पस्ट दङ नै गोबांथार रोखोमनि पस्ट दङ सेलारि दङ माने एकदम गभर्नमेन्ट जबजों सेम सेलेक्सन प्रसेस स्टेज 1 स्टेज 2 थालायनाय आरो दा गोबांथार माने नाथाय कम्पानिसोमोन आरो बियो दा बिनि गेजेराव एग्जाम फिसबो दङमोन आरो बे एग्जाम फिस बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेस माने एकदम जेनुइन एकदम बेबादि नुयो आरो दा जियानो जा बावहायनो लास्ट डेटआ 29 अक्ट'बर बेबादि दङमोन प्लास बावहाय 10 पास क्लास 8 पास 12 पास बेबादि दङमोन आरो एग्जाम फिसखौ नायबानो एग्जाम फिसआ 254 एसटि एससि पिडब्लिउडि केन्डिडेट्स होननानै लिरनाय दङ आरो लोगोसे 504 जेनेरेल अबिसि एमअबिसि इडब्लिउएस होननाय दङ माने फुरा माने आरआरबिजों सेम एग्जाम फिस आरो बेखौ नुनानै जेनोखि फेक भिडिअ होदों जायफ्रानोखि बिथांमोननि पलासफ्रा माने एप्लाइ खालामनानै गोबांथार एग्जाम फिस लस खालामबाय आरो गोबांथार माने एग्जाम फिसखौ मोनलांबाय बे जिनिसनि गेजेरजों दा बे नंखायना नंमारगौ बे एडभार्टाइजआ बेखौ दायो गभर्नमेन्टनिफ्राय क्लेरिफिकेशन होबाय दा जों बेखौ दायो नायनोसै दा नायदो नै फिजस हाजरिका बिथाङा ससियेल मिडियायाव पस्ट होबाय बेनो जाबाय दानि टाटा सेमिकन्डाक्टरनि सायाव दा बेखायनो जों दायो बिथाङा मा होनदों जों नायनोसै दा नायदोनै बिथां फिजस हाजरिका बिथाङा बुंदों जे फेक अफिशियल नटिस होग्राफोरखौ जाहाथे माने बिनि गोजानाव थायो बेखौ बुंदों मानोना गोबां ससियेल मिडियायावहाय बे टाटा सेमिकन्डाक्टरनि नामावहाय माने जेनोखि जागि रडआव ओंखारदों होननानै नटिस होदोंमोन ना एबा भिडिअ होदोंमोन बा ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन बे गासैबो फेकसो दा बेखायनो बुंदों जे जाहाथे बेबायदिनिफ्राय गोजानाव थायो आं माने डाइरेक्ट खोन्थाबाय जे बे नंखाय खामोन आरो बेखौ जायनोखि होदों बिथांमोनखौहाय माने पुलिसनो गथायनाय जाबाय दायथ'खौहाय जाहाथे पुलिसा बेखौ नागिरो आरो मोनखायो मानोना आइटि सेलाव सोर आपडेट होदोंमोन बा आपल'ड होदोंमोन गासिबो माने मोननाय जायो आरो दा बेखायनो साबधान जानांगौ जाहाथे फेक भिडिअ होआ मानोना गोबांथार एग्जाम फिस फ्रड खालामो नालाय एग्जाम फिस माने लांनाय जायो माने जोंनि स्टुडेन्ट्स लेभेला खस्थ' मोनो जायनोखि आरो बेयाव माने लिंक दङ जायनोखि बे फ्रड खालामग्रा बिथांमोनखौबो थाबैनो हमनाय जागोन आरो दा बेखिनि जाहाथे प्राइभेट जबखौ जाहाथे बेखिनि जानला मानला होजाया बेखायनो आंथ' प्राइभेट जबनि सायाव ट्रास्ट खालामा आरो जेनोखि ट्रास्टेड चेनेल थ' जेनोखि फलोवार्स बिथांमोनानो माने गोबां लस जायो आरो दा हमना ला आं होनायमोनब्ला
आंनि फलोवार्सआनो माने एग्जाम फिसा ओरैनो लाख लाख बा हाजार हाजार थांनाय जागौमोन आरो दा बेखायनो फेक भिडिअ नाङा दा जोंनि बर'आवबो जुदि सोरबाफोर होदोंमोनब्ला जाहाथे माने बेबादि दाहोसै नेक्स्ट टाइमनिफ्राय मानोना आंनियावबो गोबांथार कमेन्ट्स फैदोंमोन जे आदा माने भिडिअखौ रिमुभ खालामखो होननानै नाथाय आंनि चेनेलाव बेखौ होखायाखैमोन दा आंनि बादि गोबां चेनेल नाम दं नालाय जानो हागौ बिथांमोना होदोंमोन जानांगौ दा जियानो जा बे फेकसोमोन क्लेरिफिकेसन होबाय गासैबो फेक होननानै नोंथांमोना नायबानो जाबाय स्क्रिनाव गासैबो फेकसो दा बेखौ नेक्स्ट टाइमाव मा आपडेट फैयो सोरखौ हमनाय जायो बा सोरखौ मोनग्रोयो बेनि सायाव नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन।